ओइ ह सनाफोर जाबावनोसैलै आरोना थारुनाव रद' रद' गोजावलायनाय ओमफ्राय सान्दुंजोंलाय जों रंखौ खम नुबाय एक्सुवेलि आइया रंखौ एसे खमबो होखायो ओमफ्राय आंखौबो खम होनो आरोना ओंख्रिया बेनो बेनिफ्राय नै लोगोसे दं मैद्रु ओमफ्राय नै माखासे सुबुङा जागासिनो एकदम गेलेनाय गोलोमफ्रुलायनाय आरोना ओमफ्रायथ' हाजा फिसायाथ' बेदरखौ मोनसेबो जायाब्रा बियो थारुन रोसि ओमफ्य दावदै एग्लिनाय ओइ जोंना एसे जायो मोदोम मोला गोरानखौ बारा पसन्द खालामा ओमफ्राय नै जा सासे सुबुङा गाइखेरजों नामा जादोसोनो दे थुमनोसै खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावन्थामखौ फिन खेवसेयाव बर'आवबा सबायमा जिउ फगबायनाय महर लानो सोनाफोर दामगै बेनिफ्राय ब्लगखौ फोजोबो साइनाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो आङो मजाके जानो आखायाव लाबाय आइखौबो नेला फंबायखौबो नेला माने आंहा एसे इमारजेन्सि जाबाय नालाय सनाफोर ओंखायनो थुमग्रोलाबायनोसै आरोना जाफैसिगोन बिसोरबो लासैनो आरोना ओमफ्राय ब्लगखौ आङो सुरु खालामबाय मा मा शेयार खालामलांनाय मा मा शेयार खालामनो हाया नोंथाङा मोजांहाय आरोना थ' जोबोस नायना होलांबानो जाबाय ओमफ्रायथ' मा होनो जिराय जिराय मोनजायाखैबाबो बिमानि आखाइनि संनाय मेन ओंख्रि मोनजागासिनो दङना जेरै मा होनो बेखौ दाउजों खुमब्रा गोखै मोनजाबाय आरो नै दिनै थारुनजों अमा मोनजाबाय ओमफ्राय मेला थांनाय समनि मोनायाव आइया मा खालामदों बासरजों बे अमाखौ मोननै मोनथाम एवनानै दोनबावदोंहाय फिसाजोआबो बुबाबा जायो नालाय बेबो माने थाबाथाय बिदि खालामनानै दोननो मोजां मोनो आरोना मा खालामनो बिमानि अननाय बेफोरो ओमफ्राय सनाफोर अब्लाबो आङो खें मोनगासिनो दं आरोना बन्द'आव ओरैहाय फैग्रोबाबो आङो खें मोनखायो मानो होनबा दा भारा थानाय हिसाबै न'आ डाबल जाबायना ओंखायनो माने ओरै फैबाबो खें मोनो ओरैबो थांनांगौमोन सानो आरो ओरै फैबाबो ओरै खें मोनो उफाय गैया ओंखायनो आङो रानो आरोना सनाफोर जेरैबो आरायथा जानाय लोगो लोगो सान्दुं थिखा ओंखारबाय जोङो आरायथा जानो 5 मिनिटल'सै आरोना ओमफ्राय जानायाथ' 11ता बाजियाव जादोंमोन एसे हजम जाथोंसै साननानै एसे थाब जादोंमोन जाबायबो नागारबायबो एबार नागान सुरनोसै ओंखारलांजोब्बाय माबा डाइरेक्ट गेरगाबारियाव गाखोनोसै सनाफोर माने सिदा सिदि धुब्रि आरोना धुब्रि लालियाफोराव मानखोलांसैलाय दिवालीनि बन्द' एसे दंबावोना गोदि मोदि खाथि खासानि बन्द' नैबेहाय थानाय जाहैबाय लोखि फुजाबो एसे मोनजाबाय एबारना दिवालीखौबो न'आव मानायहैनोसै आरोना बेयाव एसे डाइरेक्ट गेरगाबारि मोनफैनानैसो आङो केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना ओमफ्राय बेसे गोबाव नेनांगौ बेखौ दसे थाबासो मिन्थिगोन आरोना मालाबा थाबनो फैयो मालाबा बिराद गोबाव नेनाङो दा बुंसै आरोना प्रब्लेमानो फुजा जाग्राफोर ना फुजा जानो फैग्राफोर ना फुजा जाखांनायफोर हमनोनो हाला आं ओरैबादि मानसि भगबान फाइनालि गंसेखौ थांग्रोहोनानैहाय बिराद खालि गारि मोनबाय आरोना धन्यबाद गंसेयावनो थांखानोसै होननानै जाब्लांनांगौबा थैबायमोन जों ना बाबा खिफिनोबो जायगा गैयामोन आरोना बै थांनाय बासआ हा आजा दि एबारना साफा जिरायनाय बेबायदिसो आरोना भगबान दहायनो थांनायखौ नुनानै गोबानसो ओंखारखाबायमोन आं धन्यबादसो बारे गावखौनो गाव थांसै सिदा सिदि धुब्रि फैयै सनाफोरा ओमफ्राय जोंहा नै ओरै बङाइगावजों गावस्रालां मोनफैबाय आरोना बङाइगावनिफ्राय फैबा ओरै फैबाय आरो बङाइगाव थांनोबाबो हिसिं थांबाय धुब्रि टु बङाइगावबाबो ज' थाहाय नोंसोर माने एथ' फां सानै मानसि जानायल' ओमफ्राय नालाय मा जादों जेम्स मा जादों ओरैबादि आहिबा मन नाय ओमफ्राय सासे सुबुङा आरोना आखायाबा मा थेफुखो मा नांखो थुबा नांदों थुब लादोंमोन बिदि दाख्लै मा नुस्लाबा बिरादथार ओमफ्राय खुनुरुखुम दासो आरोना बुरखाय आखाइ एसे बावथ'नानै दं नङाबाथ' नाजां मामार बारि थरा नाजां गासिनो दङ दा गोसोखांबावबाथाय मुस्किल जालायगोन ना बाबा खेवनोसै ओमफ्राय जा अयनायखा आरोना हाथि फुजा होनायाव ओंखारनांगौआ लाबो जानानै बांला होननायावसो ओंखारफैबाय क'क्राझारनिफ्राय फैनाय बायदि जाफैबाय फै मोजांबो जाबाय मैगंबो गैयामोन आरो नै बमा लाबाय एसे सासे मैगं लानो मैगं आरो थागथिग माजोंबो रायहरबाय नालाय प्रसादाबो एसे माबा बे नांबागौ लांफाखानोसै जाहांबाय खरसा नायदो मैगं लाबाय एसे हरलिक्स लोंनो लायनो बाबा आबैया लांबाय माखासे थालदा मोजाङै लाबोबा फुजानि सना मोनसे फुजानि मोनसे जानायनि फाइनालि जोङो माबायाव सफैनो जों कारेन्ट थांनायजों ओमफ्राय एथ'बांबो टेनसन गैया नै बैयो मल' बायनाया बिसोर स्रां खामानि होबाय आरोना
बिसिना बनसै दिनै दाख्लै जों लाबोनाया सना गाहायालाय सुखानाय सक सकानो माने बिसिनाखौ फाहामसै आरो आं फटाफटनो दिनै माने आं फैनाय लोगो लोगो फुजाथ्रा आरोना आं फैनाय लोगो लोगो स्थंस'सो कारेन्टआ खुनुरुखुम रुमाव हाबदोंल' मालाय स्रां स्रां दंथारोमोन जारला एथ'बांबो जाथ्रा नस्थ'द्राय नङा आरोना लगे लगेनो फैफिनबाय बस्लाबनो मोनलायलायासै स्रां स्रां बनोसै बार आयौ फोनलाबायहाय नै बाबानो मोखां सुवाखै सुबाय सुस्रांजोब्बाय बयबो बाला बुला खम गफंबोनाय बास गेजेराव गाखोनाय हां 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 ना गेद्दा गेद्दि लामा सुनाफोर जोंना बोरैबा मोनबोजोबो आरोना एकदम खायफा खायफाथ' बुङो शिलं सिस्टेमसो होननानै आरोना नंमारगौदां शिलंखौथ' आं नुवाखै बाट गेद्दा गेद्दिनाय खोनायो नालाय जोंनियाबो एकदम बोखे बोखा जाबोयो आरोना बेयावनो बोरैबा उग्लिजोबो आरोना आंना माने फैनो नागिरनाय बायदि मोनो आरो बोरैबानो ओमफ्राय बिसिना थिसिना बखां आरिखां माने मामोनहाबो साहा फुदुंखांल' जादोंमोन नालाय ओमफ्राय आं सिंग्रा लाबोखादोंमोन बिखुनजो माने साहा फुदुंनायजों आंनि सिंग्रा लाबोनायजों स्राय लोंखांनानै काप खालाय दैफोन सुखांनानै डाइरेक्ट ओंख्रियाव ओंखामाथ' बहायबाय आरो सुजाफोर ओंख्रियाबो नर्मालसो आरो आलु बाथोन रुफावबाय ओंखामावहाय ओमफ्राय जोङो लाबोखादोंमोन ना कबि ओमफ्राय एसे थालिर दाउखा आलु ओमफ्राय कबिया मोनसे दंखायोमोन निमानाबो ओमफ्राय आं लाबोनायखौ एवनोसै आरोना थालिर दाउखायाबो 10 थाखानि मोनथाम ओमफ्राय 20 थाखानि लानायखाय थाइसे बारा ग्रोब जानायखाय हरदों आरोना गार' हिन्जावफोर फानो आरोना बे बांला हानियावहाय थाजा थाजा मैगं थालिर मैखुन माबा मैखुननो अके बिखायानो जादोंला सनाफोर कबि भाजाखौनो एवनानै लागोनसै सबाय बिमाबो थाजा थाजा नुनायखाय बेखौबो फवासे लाफादों आरो आङो 20 थाखा फवा बिसोरनो मोजां मोजां मैगं फानखायो नालाय मानाव सोंहरखादोंमोन आङो मा मा मैगं दं मा मा मैगं गैया होननायखाय जेबो गैया होननायखाय लाबोखादों आरोना रेडि जाबाय आंबो आरो बिनि एक्सट्रा जेबो लाबोआसै नै थाव बिस्कुट बेफोरबायदि लाबाय बेफोरखौ आरो इम्परटेन्टखा नालाय सुनाफोर उफाय गैयाथ' एवला एवग्रोनोसै आङो आयै आं फिसाफ्रा टिभि नायदों हा अबेखौ आंबो नायगोन ओमफ्राय आं ओंख्रि संदों नालाय बियो हाउसफुल 4 हाउसफुल होनलाय दे नायथ'आ दे आं ओंख्रि मोननानै फैगोन आंबो दे गैला जाखां लोंखां नै एनार्जि गैला आरोना ओंखाम एफा एफा जाबाय बिमायाबो जाथारला नै ओमफ्राय गाबोननि हाबाफारिया बजाय जानानै थालायबाय दे उफाय गैया आरो ओरै माखासे दंबावोसो लेले लालानो ओमफ्राय आंसो एसे ओरैनो हजम जाथावथाव होननानै माने सिनेमा नायदोंमोन आरोना मायाबो गैला उन्दुलांबाय मेंलायलांबाय बेबो उल्थां फाल्थांनो ओमफ्राय सुनाफोर आरो माथोबाव नङा होनबा लोखि फुजा नायनो थांदोंमोन नायबाय फैबाय प्लेनिङानो बिदिनोखामोन ओरैनिफ्राय डाइरेक्ट ओरै फैखानायमोन आरोना कालि फुजानि एसे दंबावोना ओमफ्राय कालि फुजाखौ न'आव मानायनोसै एसे थुमथामनो फिसाज्लाया जेरै माखासे बावमा लानानै फैबायानो आरो बेल'आथ' थोआ लाबबायबो गावबायबो आरोना दाथ' आरो रोगाबाय थासिगोनानो आरो मालाय गोराथार बिबैनिफ्राय एसे कय एक थाखा मोनबोबावदोंसो फुजा जानायावबो हरफानो हायासै आं होननानै आरोना खाथि खासानि साथि बाथि सावनो लादोंमोन नालाय दहाय फैनायाव मोनबाय माला मालखाय आंहा दंखायो जालायनाय आरोना एनिवे सुनाफोर कालि फुजायाथ' फैबायानो जानोसैलाय गाबोन थालिर थुलिर गायनाय बेबस्था लानाय जोंहाथ' रावबो गैखाया नालाय जोंनो थुमथाम खालामनांसिगोन दा ओमफ्राय आं मोनागुलायबाय आरोना ब्लगखौ दोनथ'नोसै माने 9:30 जाबाय ओमफ्राय जायफोर आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग बाय बिजिनिफ्राय डाइरेक्ट दुब्लियाव हाबफैनाय ब्लगखौनो फुरायनायलांबाय बेखिनिखौनो एसे शेयार खालामबाय आङो माने मोजां मोजां सफैबाय होननानैहाय गोदि मोदि मेलाखौ एसे नुबोबावदोंमोन नाथाय रिक्सायावहाय गामिनि सासे आनै बेबो न'आव फैदोंमोन माने बेलेगाव हाबा जानाय बेजों रायलाय फैनानैहाय आङो ब्लग लाबोनाय जायाखै आरोना खिन्थु गोदि मोदि लास्ट फुजायाव फैबावनो मानसिफोरा बेबायदि बिराद नजाराखौ नुबोदों आरोना रिक्सा सायावनो एसे ब्लग लाबोनोबो सानदोंमोन आङो नाथाय लाबोनाय जायासै आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय